साजिस खालामखानाय गासिबो बे साजिस खालामखानाय बे सम्पत्तिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे आंनि फिसायानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबायदि गावनि हौवाखौनो बुथारग्रा हिनजावा दिनै फेसबुकनि गेजेरजों निउसनि गेजेरजों मोनसे बिबुंथि होदों नंगौ गावनि असे हौवाखौनो बुथारदोंमोन गावनि असे हिनजावा बाङालि ओमफ्राय हौवाया बर'मोन नंगौ गावनि हौवाखौ मानि दायाव बुथारखो ओंखामाव मुलि होनानै बा बियो माबा मोनसे बिस मुलि होनानै गावनि हौवाखौनो बुथारदों धन सम्पत्ति लुगैनानै माबानानै बेफोरबायदि गोबां मानसि बाथ्रा बुंदों दा नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायबासो बुजि मोनगोन नायग्रोना ला मैयायै मोनसे भिडिअ होदोंमोन आरो फेसबुकनि गेजेरजों गोबां गोसारदों मानसिफोरा होगासिनो दोङो गावनि हौवाखौनो बुथारदों बे हिनजावखौ रावबो नागारनाङा ओरैनो हगारनाङा बेखौ एनकाउन्टार खालामनांगौ बेखौ माबा मोनसे साजा होनांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरा फेसबुकनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों दा बेनि सायाव आं मोनसे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायग्रोना ला जायबा बुथार जाजानाय हौवानि बिमा बे बिमाया गाबै बुंदों बेयो न'बो गैला हौवाखौ बुथारनानै बहाबा खारखोमानानै दोङो होननानै दा बे बुथारग्रा हिनजावानो फेसबुकनि गेजेरजों बिबुंथि होफैबाय मानि थाखाय बुथारनाय जाखो मा दायनि थाखाय बा बेखौ साजा होगोन नामा आरो बेखौ सोरबा बिमा बिफाया सोलोसो बाहायदों नामा होननानै बाथ्राखौ बिबुंथि होदों नोंथांमोना नायग्रोनानै ला बबे डिस्ट्रिक्टआव जानाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन नायग्रोनानै ला स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो लोगोफोर दे थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर नोंथांमोना साननानै नाय सासे हौवाखौ बुथारनोबो दानि जुगाव गिलिया आरो सासे हिनजावखौ बुथारनोबो दानि जुगाव गिलिया मानसिया दिन बाय दिन चेन्ज जाबोदो दे बोथोरा सोलायदों मानसिनि गोसोआबो सोलायलांदों लोगोफोर आं बुङो जोंनि बर' हिनजावफोरा नै दाखालिबो घटना जाना थांनाय गुवाहाटियावहाय बुथार जाजानाया दायो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला आं होननोसै जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुनजों थाङोबा बुथार जाजानाय आरो जोंनि बर' सेंग्राफोरा गुबुन हारिखौ हाबा खालामबा खुद गावनि हिनजावानो बुथारदों नोंथांमोना साननानै नाय दा आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहर आरो जों मिडियानि गेजेरजों मा सोलिबाय थादों बेखौ नायग्रोना लानोसै मा बिबुंथि होखो बिनि हिनजावा बुथारग्राया जों बेखौ नायग्रोना लानोसै दे बिदिब्ला गासिबो जों भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानोसै लोगोफोर दे साजिस खालामखानाय गासिबो बे साजिस खालामखानाय बे सम्पत्तिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे आंनि फिसायानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबायदि बेनि लास्ट बिदाय दिनावबो ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय लास्ट बिदायखौबो मोजां होनो मोनासै लास्ट बिदायखौबो ओरैबायदि गन्डगल बेनि मोजां थांहोआसै आंनि फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावबो बिदि खालामनाङामोन मानसिखौ मोजां बिदाय होनांगौमोन जोबथा कुइसन बिखुनजो बे न'खौ लब लाथों आं बेखौ नांला आं बेखौ खुनु लब गैया बे न' लायो बे लुगैखादों नालाय आंनि फिसायखौबो जाबाय न'खौबो जाथों आंखौबो जागोन बे आंनि फिसा सानैखौबो जागोन बे आं खोनादों आंखौ होनदों खारखुमाबाय दा आं फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावनो आंखौ माबायदि खालामदों बिसोर फुलबो होबाय बे टाइमावनो आंखौ बिसोर जमनानै आंखौ बुदों जोदों खर'आव सौदों माने बे जायगायावनो आंखौ बुथारनायनि बिसोरनो प्लेनिं आंखौ सेस खालामनायनि माने आंनि हाजबेन्डनि बे ब्लेम होनानै आंखौबो सेस खालामनाय बेबो सेस आंबो सेस सम्पत्तिया गावसिनि जाजोब्बाय बिसोरनि गासिबो बे प्लेनिंआनो बेनो नोंसोरनि सायाव आंना आसा थाबाय नोंसोरनो जा खालामनांगौ नोंसोरनो खालामनांगोन आंखौ बिसार खालामनांगोन आं बिसारसो बिदों आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ
आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों आं फिसाय थैनायावनो थैनायनि बे डेड बडि खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों बिलिफां होननाय मानसि बे न'खरनिबो नङा माबो नङा बे मोरै आंखौ आखाइ होदों खर'आव सौदों जोला जोलि खालामदों आंखौ बासायनायाव नैबे आब' दङ बे आब'खौबो जोदों आरो ना बासायनाय दिनैनि दिनखौ मोजां थांहोदो होनदों बेखौ बिदि बुलायलायनाय जादों आरो बेहायनो बे जायगायावथ' आं मोरै थाजानो खुनुरखम खारना फैबाय आं जिहेतु गोबां अजद खालामदों नोंनि सायाव जे ओंखामाव मुलि होनानै स्ल' पयजनिं जितु खालामदों होननानै बिसोर खालि होनदों पयजनिं डेट रिपर्टआनो दङ डेट सार्टिफिकेटआनो दङ बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय रिपर्टआव निम'निया जादों हां प्रब्लेम जानानै थैनाय बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना बेनि सिगांनो आंखौ बेबायदि हुलुस्थुल खालामदों जिहेतु प्रुफ दं होननानै बुंदों बिसोरो आरो मोनसे भिडिअ'आव जे नोंनि फिसाया जि बाथ्राफोर बुंदों जे आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया आरो प्रुफ दंबा देखायदो आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनहोदों खिन्थु गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों आरो डक्टर रिपर्टआवबो जेबो बिदि पयजन थयजननि जेबो गैया पस्टमर्टमखौ मैया खालामदों नालाय रिपर्टखौ आवगै नायहोदो बे मैया हुलुस्थुल आंखौ बिदि खालामनानै बेबायदि अबस्था खालामनाङा लोमजानाया मालानिफ्राय जागायजेनामोन लोमजानाया बे 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आव गैयामोन मानसिया 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आवबो गैया फनावबो कन्टेक्ट गैया 8 थारिखआव आंनाव फन हरदों 9 थारिखआव बेनि फना नट रिचेबल फना नाङा लोगोफोरनाव सोंहरबाय आं रावबो खबर मिन्थिया 10 थारिखआव गावनो आंनाव 11:30 फन हरदों फन हरनानै आंखौ होनदों चाइनि आंखौ लांफैदो आं बिराद देहा गाज्रि मोनबाय दुरबल मोनबाय अफाय लांफैनांगौ तितागुरियाव आमाइनि न'आव दंहैयो आमाइनि न'निफ्राय लांफैदो आंखौ थाब फैदो आं हाला आं हारसिं थांनो हानाय नङा आंखौ थाब लांफैदो आं होनदों मा जादों माबा सिरियास नामा होमबा आं डक्टर एपइन्टमेन्ट खालामनानै थांसै बे होनो नङा डक्टर एपइन्टमेन्ट नाङा नोंल' फैदो थाबल' फैदो ओमफ्राय आं बेटारि रिक्सा लानानै थांदों बे आमाइमोननि न'आव तितागुरियाव थांनानै मानसिखौ लायबाय बेटारिजों मानसिया दुरबलखा एकदम दुरबल मानसियाथ' हाड्डा काड्डाना मोरै फटकरि बिदि दुरबल जाया बे दिननिफ्रायनो दुरबल जानायनिफ्रायनो मानसिया दुरबल दिनै बे सिरियास एथ' घटना जानानै मैया आंनि फिसाया थैदों फाहामथाय लानाय समाव नोङो जेबो फिसायखौ हेफाजाब बा मदद होआखै होननानै अजद खालामदों फिसाया आंजों थायो जों आलदा थायो जुदा थायो बिखुनजोमोनना बातानबारियाव थायो गामियाव बिसोरजों जेबो माबा गैया आंनि फिसाया जेला बिदि लोमजानाय दुरबल जानानै फैदों होनदों दुरबल जानानै फैनानै गावनो फार्मेसिनाव सोंनानै माबा माबि टेब्लेट बिहरनानै जादों न'आव फैनानै सेलाइन होदों बे फार्मेसिनि बातानबारियाव भारा थायो बिसिनावनो बेखौ लेंहरनानै बे सेलाइन होदों दुरबल मोनदों होननानै मानसिया हाट्टा काट्टा नालाय सिङाव मा जादों बेसो खिथानो रोंनांगोन ओमफ्राय आङो आइ आफायाव लांदों मानसिखौ बारा जाबाय साननै सानथाम जाबाय मा जादोंथाय थ' डक्टरनाव थांसै होननानै लांदों आं हारसिंखौ मोरै लांनो मानसिया दुरबल सिखारनोबो हाया मानो हाया बेनि फंबायखौ लेंहरदों आं टनि होनो बेनि फंबायखौ आंनि फिसायनि फंबायखौनो लेंहरदों थ' बेखौ डक्टरनाव लानानै थांनो होननानै ओमफ्राय बेखौ लानानै जों आइ आफायाव थांबाय डक्टर फ्रान्सिसखौ देखायबाय मेडिसिन डक्टर देखायनानै बे मेडिसिन हरदों ब्लाड टेस्ट माबा माबि खालामनो होदों ओमफ्राय आंनि फिसाया होनदों आं ब्लाड टेस्टखौ खालामा बे फंबायाबो होनदों टनियाबो होनदों नोंखौसो खालामनो होआखै होनना बुंदों नङा फंबायावनो दङ टनियानो दङ आं मोरै जबरदस्ति खालामा बेथ' पसिबल नङाना आंनि फिसाया जिहेतु थाबायनानै थांगासिनो फैगासिनो आं मोरैथ' खालामा होनबाथ' खालामा जायाना बेबोथ' होननो हायोना आरो बे बिदिबो अबस्था नङा ओमफ्राय बे ब्लाड टेस्टखौ खालामा होनदों आंनि फिसाया आं दुरबल मोनदों आं दा थै बख' जाया आं आरो दुरबल जागोन बे बिराद गियो आरोना बेफोरखौ इन्जेक्सन माबा माबिखौ बे बिराद गियो ओंखायनो बे आं खालामा आं एसे सुस्थ' जाबा नांगौबा खालामगोन होननानै ब्लाड टेस्टखौ आं खालामा टेब्लेटखौ जानानै थिग मोनगोन न'आव फैनानै होनबाय टेब्लेट जानानै आं एसे मोजां मोनबायलै थिग जागोन बिदिनो आरो सानसे थांनानै
आं मोजां मोनासैलै होननानै आरो सेलाइन होनो लेंहरबावबाय सेलाइन होनानै ओइदिनखालि रबिबारमोन नालाय डक्टर ओइदिनखालिथ' आइ आफायाव लांनायनिफ्राय फैनानै साननै उनावनो रबिबाराव आइ आफायाव फन हरदों रबिबाराव डक्टर थाया MRMआव फन हरदों डक्टर थाया होनदों दा आं बेसरगाव हस्पिटालाव लांबाय गोजौनि सासे भाराथियाखौ लेंहरनानै बे डक्टरनाव थांनानैबाबो डक्टरा नायनानै मेडिसिन होदों बेहायनो टेस्ट खालामहोदों बेहा होनदों टेस्ट खालामला आं हाला न'आव थांनानै बे टेब्लेटखौ जानानै एसे मोजां मोनबाय होनो न'आव फैबाय न'आव फैनानै बे 17 तारिखआवनो बेलासियाव आं हां मोनासै होनबाय मानसिया ब्रेड मोनासै ओमफ्राय न'निफ्राय ओंखारनानै बायहेरायाव चेयाराव जिरायनानै दं मानसिया चेयाराव जिरायनानै थानायावनो आंनि बिखुनजो फैदों बिखुनजो फैनानै डाइरेक्ट होनबाय नों मानो मानसिखौ बिदि दोनबाय थाखो मानो दोनबाय थाखो मानसियाथ' सिरियास मानो दोनबाय थाखो मानसियाथ' बिदि बेनि सानसे सिगांबो दखानाव थांनानै गय सिगारेट जागासिनो बिदि नङा मानसिखौ नायबानो सिनायो सिङाव जे मा जादों बेथ' उनावसो सिरियास जादों हस्पिटाल थांनायावसो मिन्थिदों जेनेबा बे दिनाव हां लानो मोना मा लानो मोना होनबाय बे दिनावनो बिखुनजोआ फैनानै आंखौ हाथायाव अरबाय बुबाय डाइरेक्ट होनबाय नों पयजन होदों नों बेखौ बुथारनो नागिरदों नों बेखौ पयजन होदों बे पयजन वार्डखौ बे दिननिफ्राय स्टार्ट जादों पयजन वार्डआ आंनि फिसाया जिबनावबो गावनि खुगानिफ्राय होनाखै बे बिखुनजोआसो होनदों नों आंनि फिसालाखौ बुथारनो नागिरदों नों बेखौ पयजन होदों होननानै आंखौ बुदों जोदों आखाइयाव अरदों गोजौनिफ्राय ओरै गावबुराफोर नायनानै गावबुराफोरसो ओरै मा नों दस्रा जायगानिफ्राय फैनानै बिसोर संसार जानायाव मानो सब समाय दावराव खालामो होननानैसो बे थांबाय बेदिनो MRMआव लांनानैबाबो एखे खोथा डक्टरनाव थांनानै होनबाय आंनि बिहामजोआ मुलि होदों पयजन होदों होनदों आंनि बिहामजोआ पयजन होदों दा पयजन केसखौ माबा मोनो नालाय ओंखायनो पयजन केसखौ बिसोर होनबाय जों हाला दस्रा जायगायाव शिफ्ट खालामदो होननानै ओमफ्राय बेखौ लवार आसामाव शिफ्ट खालामबाय लवार आसामावबो लांनानै बे बिखुनजोआ एखे खोथा डक्टरा सोंबाय नालाय मा जादों बे होनदों पयजन जाहोदों होनदों बिहामजोआ पयजन जाहोदों होनदों ब्लाड टेस्टखौबो नेयाखै जेबो नेयाखै बे डाइरेक्ट होनबाय पयजन जाहोदों ब्लाड टेस्टआव बिदि जेबो रिपर्टआव बिदि गैया जे पयजन होननानै जेबो बिदि गैया आंनि खोथाया माने दा जुदि आंनि फिसाया जुदि पयजन मोनजादोंबा उफाय मोनजादों बे सैथोखौ नागिरनांगौ सैथोखौ नांगौ हस्पिटालाव थाहैनाय समावबो नोङो फिसायखौ नोंना किडनि गैला लास्ट स्टेज जाबाय होननानै नोङो मोनसे गिख्रंथाव बाथ्रा बुंबाय थायोमोन नामा आं बिदिथ' होनाखै जेबो बिसोरनि खोथासो बे आंनि फिसाया आंखौ लेंहरो आं खननैल' थांनो मोन्दों बेनि उनाव बिसोर आंखौ नायहोआ बिसोर होनो आं थांनानै बोले बिदि माबा माबि होनो आंनि फिसायखौ बिसोर जेरै होनदों बिदि होननानै आंखौ सोआ आंनि फिसायखौ आंखौ नायहोआ आं थाङो आंखौ नायहोआ आंनि फिसाया सोङो बोरो साइनिया नार्सखौ थिनहरो साइनिखौ लेंहरदो होननानै बिसोर होनो बे गैया बे खारबाय होनो आं सामफ्रामबो थांगासिनो हस्पिटालाव लवार आसामावबो बिल हैगासिनो बे आंनि फिसाया आंनो भिडिअ कल खालामो मालाबा बेफोरबो दङ भिडिअ कल खालामो फनाव लेंहरो नों मानो फैया आं होनो आं थाङो आरो बेहायबो जुदि आं होनो नोंनि बिसोर आंखौ नायहोआ होनदों आं खननै बिसोर आंखौ नायहोआ बिसोरनि खोथाखौ बाथो नों फैदो आं फैदो होनो आं थाङो बे आंखौ नायहोआ बिखुनजो आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ गुवाहाटियावबो बिदिनो खालामदों फिसाया आंखौ लेंहरो नों मिन्थिया नामा माया नामा नों बिदि आं थाङो गुवाहाटियावबो बे आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ सिरियास टाइमाव फना माने सुइच अफ जाबाय थायो आंनि फना मालाबाबो सुइच अफ थाया आंना गथ' गथाय दं स्कुल दं आं मानो सुइच अफ लानो सब समाय आंनि फना अन थायो मालाबा जुदि बेटारि जोबनानै अफ जाबायबा 2-3 मिनिटनि थाखाय अफ जानो हागौ आंनि फना मालाबाबो अफ जाया बेफोर गासिबो बानायनाय खोथासो बिखुनजोआ जेरैबायदि एलिगेसन खालामदों बेखौ नोंथाङा गासिबो नेवसिगारबाय नङा होमबा नंखाय होनना बुंबाय नंखाय जाथायाव मा जामारदों एक्सुवेलि जानायाथ' एफआइआर दंमोन बेखौ बिमायाबो मिन्थिगौ ओमफ्राय बिमाया बेखौ सापर्ट खालामदों दावरावथ' जायाखै आंनि फिसाया बे एफआइआर जानायनि उनाव न'निफ्रायनो थांदों बे हिन्जावजों न'आवनो गैया आंनि फिसाया मास मोनथाम गैया बेनि उनाव न'आव फैदों फैनानै आरो बिमाया लानानै थांलायबाय बेखौ बे हिन्जावजों थाहैदों ना फंबायनि न'आवबो थादों खोनादों आं मास मोनथाम गैया बेनि उनावबो बिफा थानायावबो गैया बेनि उनावबो मास मोनथाम गैया बे फुरा मास मोनथाम गैया बेफोर गासिबो रेकर्डिं दंजोबो माने आंनि फिसायनि मबाइलाव मोन्दों दे बेना अट' रेकर्डिं जायो नालाय बेनि मबाइलावसो बे हस्पिटाल थांनायनि उनावसो आं बेनि मबाइलाव बे रेकर्डिंफोरखौ खोनादों बे हस्पिटालाव थांबा मबाइल थालांदोंना बेनि मबाइलावसो दङ अट' रेकर्डिं जायोमोन नालाय बेनि फनाव बेनि मबाइलाव माने बिसोर रायलायनाया दं आरो बे
हिन्जावजोंनो थांदों मास मोनथामसो न'आव गैया बेनि उनाव बिमाया डिभर्स केस फाइल खालामदों बिमाया होनो आंखौ गारहोथारगोन ओमफ्राय आंनि फिसाया आंजों मिलायनो नागिरो बे टाइमावबो बे होनो आंखौ नांला बिखुनजोआ औ